guys खुलुमबाय कामिसार बरसेन जानाफिन हिसाबै गोबां गोसो गोथारै जाबाय दिनै मोनसे टपिक लानानै फैदों बे जाबाय पलिटिक्सनि सोमोन्दै स' बिटिआरनि सिङाव BPF दोलोनि जानानै दाखालि बावैसो फाइनाल डिक्लेयार जाबाय MP नि थाखाय कैंडिडेट स' बेखौनो देखायनो नागिरदों जाहाथे नोंथांमोना नायबानो जाबाय क्लिपखौ आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों आंनि चेनेलखौ जाहाथे अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुना लादो जाहाथे थाबैनो नटिफिकेसनखौ फैयो जाहाथे आं ब्लग होबानो स' नोंथांमोना क्लिपखौ नायबानो जाबाय लोकसभा दरं उदालगुरि लोकसभा बरपेटा लोकसभा गुवाहाटी लोकसभा और तेजपुर लोकसभा এই পাঁচটা লোকসভাত আমি BPF খেলিব আৰু ইয়াৰে দুটা সমষ্টিটো আমি আজি ডিক্লেয়াৰ দিছে কেণ্ডিডেটটো কক্ৰাঝাৰ ST ৰিজাৰ্ভত আমাৰ খাম্পা বৰগিয়াৰীকে আমি ডিক্লেয়াৰ দিছোঁ আৰু দৰং উদালগুৰিত আমাৰ এক্সিষ্টিং MLA খালাইগাঁও সমষ্টিত দুৰ্গা দাস বড়ো ডাঙৰীয়াক আমি ডিক্লেয়াৰ দিছোঁ বাকী তিনিটা সমষ্টিটো 3 দিনৰ পিছতে আমি ডিক্লেয়াৰ দিম তেজপুৰ গুৱাহাটী আৰু বৰপেটা কেণ্ডিডেট বিচাৰিবলৈ বহুত মানুহ আহিছে মুঠতে আমি ঠিক কৰিব পৰা নাই 3 দিন পিছতে আমি ঠিক কৰিব এইটো ডিক্লেয়াৰ দিম स' रायजो राजाफोर नोंथांमोना निश्चय बुजिनो हाबाय दां डिक्लेयार जाबाय स' BPF नि जानानै केन्डिडेट क'क्राझारनि ST रिजार्भ हिसाबाव मानगोनां बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगियारि सारखौ सिलेक्ट खालामबाय आरो लोगोसे दरं उदालगुरि जानानै दुर्गा दास बर' सारखौ सायख'नाय जाबाय स' नोंथांमोना जायफोरा BPF हान्जायाव दं नोंथांमोना गोजोननाय मोननांगौ आरो गोबां खुसि जानांगौ जाहाथे नोंथांमोननि हान्जाफोरखौ गोख्रों खालामनांगौ जाहाथे जायखौ केन्डिडेटखौ मोजां मोनो बयबो बेसेन गोसा भटखौ होनानै जाहाथे नोंथांमोना देरहानो हायो आरो नोंसोरनि गामिनि ओनसोलनि खामानि डेभेलपनि लाइमोनफोरनि जा जौगानाय खामानि एडुकेशननि खामानि जाहाथे जाय केन्डिडेट नोंथांमोना देरहानो होयो जाहाथे बिथांमोना खामानि मावो बेनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि चेनेल जानानै खावलायनाय थाबाय गावनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे मोजां नायनानै सायख'नानै होयो आरो लोगोसे आंनि चेनेलनि जानानै खाम्फा बरगियारि सार आरो लोगोसे दुर्गा दास बर' सारखौ बेस्ट अफ लाक होयो जाहाथे गावनि साननायफोरा जाफुंथों होननानै स' दिनैनि टपिकआ बेनोसै दाखालिथ' UPPL निखौ फोसावबाय बेखौबो फोरमायबाय आं स' दिनै बेनो BPF नि जानानै फोसावबाय स' BTR नि सिङावथ' मोननै पलिटिकेल हान्जायानो गोख्रों जानानै दं जों नायनो थाङोबा स' नोंथांमोननि गोसो सोरखौ सायखो सोर देरहायो नोंथांमोननि सायाव बेयो स' दिनैनि टपिकआ बेनोसै जे इयाव जुदि माबा गोरान गोरोन्थि बुंबाय गावनि माहारिनि इउटुब लानानै माबाबानो जाबाय लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय थाङा लोगोसे बेखौनो अल खालामना ला स' आरो जायफोरा जोबजासे नायबाय बिथांमोनखौ साबायखर थाबाय स' दिनैनि ब्लगआ बेनोसै बारा गोलाव खालामला थेंक इउ स' माच